YouTube channel लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना थाइजौ जानो जोंहा माया आंनि बिमा असेया थाइजौ लाबोदोंमोन आरोना न'निनो बेनिफ्राय थाइजौआ माबा बायदि आरोना बे बाजाराव फानग्रा गिदिर बायसा आरोना बेनिफ्राय दायो आङो जानो नागिरदों बेनिफ्राय नोंथाङा नायदो आङो थाइजौखौ मा रोखोम जागोन थाइजौआ गोमोनसो दै अन्नानै आंनि भिडिअखौ लोगोफोर जोबजासे नायलां Dusto ai bilang. Sibir. Mami. Dia boleh? Nei. Biku saya. Saya ikut. संख्रिल' सारदों आरो ना इयाव जों जानोसै मामे नों मा जादों गोदै होनांगौ गोलैगोन मामे जिजि जागोन ना जाया फैबाय फिसा ना फैनाय बिबाया मानो फैबाय Kan? Mà đâu có em à? Qua gác đi nè. Final slim, jangan sebar na. Mau, aduh bay, mie kau boleh ngot, Đấy mà. Ăn này. Ôi. Ăn mama. Mayu. Ăn mama. Ôi. Đây video ko bidim lang biaw non ton stay arena. Ơi. Ơi lên. Bye bye. Next video thả bên đó mình cùng share nè. Được rồi. Nó support lên bên cái này.